खुलुमबाय दिनै 9 जुन 2023 नि सप्ताह बयखौबो बरायबाय दिनैनि फार्स्ट सप्ताहन जाहैबाय अरविंद केजरीवालखौ दिनै कर'नानि आनजाद नायगोन मुलुगनाङै सिलिंखार खालामग्रा गिलु-बालु बेराम कर'ना भाइरासआ जोबथानाय मुंखौ दासिम लायाखै मोनसे रिपर्टनि बादिब्ला दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालनि देहायाव गोजोनाय आरो गोदोना सानाय बायदि लैखोनखौ नुनाय जायो जायनि उनाव बिथां केजरीवालआ गावखौ आइसोलेसनाव दोनो सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला केजरीवालखौ दिनै कर'नानि आनजाद नायनाय जागोन मख'नो गोनांदि केजरीवालनि देहायाव बेबादि लैखोन नुनायाव गासै खुंजानो गोनां जथुम मेलखौ केन्सेल खालामनाय जायो बबेखानि बिथां केजरीवालआ थांनाय रबिबार खालि मोनसे जथुम मेलाव नुजाथिदोंमोन आरो बे जथुम मेलाव नुजाथिफैनायावनो बिथांनि देहायाव कर'नाया बारदेरदों जानो हागौ होननानै सानना लायो 2 नम्बराव दङ बारग' एमएलए हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ यूपीपीएलआव जयेन जाबाय बीपीएफ हान्जानि गागि बिबानगिरि आरो लोगोसे बारग' एमएलए हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ मैया समबारखालि यूपीपीएल हान्जायाव जयेन जायो बिथाङा गासै 100 जननिबो बांसिन मददगिरिजों लोगोसे यूपीपीएल हान्जायाव जयेन जायो बबेखानि बिथांनि बे हाबाफारिनि थाखाय यूपीपीएल हान्जानि आफादगिरि प्रमोद बर'आ बिथांखौ बरायनानै गांसे आर'नाइ आरो फुलन गामसाजों मान बावो अदेबानि हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ प्रमोद बर' दैदेननाय यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबफैनायाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ राजखान्थि हान्जानि जेबो खहा जाया होनना दोलोनि दैदेनगिरिफोरा बुङो 3 नम्बराव दङ लियोनेल मेसिया बार्सिलोना टीमजों ट्रेनिंआव फैफिनबाय स्पेननि फुटबल क्लाब बार्सिलोनानि केप्टेन लियोनेल मेसिया गावनि हान्जाजों प्रेक्टिस बादायाव फैफिनबाय क्लाबनि गुबुन सासेबाव स्टार गेलेगिरि लियो सुआरेजआबो हान्थुआव जोखोम जानायखौ सार्जारि खालामजानानै मोजाङाव फैफिननायनि उनाव बार्सिलोना क्लाबनि फोरोंथाय बादायाव जयेन जाफैफिनबाय अदेबानि मेसियाबो आथिङाव जोखोम जानायनि थाखाय क्लाबनि प्रेक्टिस बादाखौ नागारनो गोनां जादोंमोन नाथाय मोजाङाव फैफिननायनि उनाव मेसिया ट्रेनिं केम्पआव बाहागो लाफिनो मख'नो गोनांदि बार्सिलोना क्लाबआ दासिम 28 मेच गेलेनायनिफ्राय 508 पइन्टजों प्रिमियार लीगनि पइन्ट टेबोलाव सेथि सारियाव दङ 4 नम्बराव दङ क'अपारेटिभ बेंकनि 1.5 कोटि रांखौ हेकारफ्रा खावदों साइबार दायनिगिरिफ्रा झारखन्डनि धनबाद क'अपारेटिभ बेंकनि सोलिबाय थानाय एकाउन्टनिफ्राय 1.5 कोटि रांखौ लानानै खारो बे क'अपारेटिभ बेंकनि एकाउन्टआ एक्सिस बेंकनि ब्रान्चआव दङ दायनिगिरिफ्रा एक्सिस बेंकनि सिस्टेमखौ हेक खालामनानै हादरनि मोन 10 एकाउन्टआव रांखौ दैथायहरदों बे जाथायनि अजदखौ क'अपारेटिभ बेंकनि गाहाय बिबानगिरि रामन श्रीवास्तवआ साइबार थाना धनबादआव खालामो आथिखालाव साइबार पुलिसआ दायनिगिरिफोरखौ नागिरनो जागायबाय होनना मिथिनाय जायो बबेखानि अजदआव फोरमायनाय बादिब्ला थांनाय 29 आरो 30 मेआव क'अपारेटिभ बेंकनि सोलिबाय थानाय एकाउन्टनिफ्राय माखासे एकाउन्टआव आरटीजीएस नि गेजेरजों फैसा ट्रान्सफार खालामनाय जादों 5 नम्बराव दङ भारतारि रैनिया पाकिस्ताननि सानै संगालि हमदों कर'ना खैफोदनि समावबो पाकिस्ताननि आखल आखुआ सोलायाखै सुलुंनि बादिब्ला मैया समबारखालि भारतारि रैनिया पाकिस्ताननि सानै संगालिखौ राजस्थानाव हमदों बिसोर सानैबो भारतारि सान्थ्रि हान्जानि खौरांखौ भारताव थानानै पाकिस्तानसिम दैथायहरबाय थादोंमोन सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानैनि मददजों पाकिस्ताना भारतनि सान्थ्रि हान्जाफोरनि गासै डिटेल्स लाजोबो बबेखानि यूपीएटीएसआ थांनाय बोसोर आगस्तनिफ्रायनो बिसोर सानैखौ नोजोर लाखिबोगासिनो दंमोन जायनि उनाव बिसोरखौ हमनो हायो दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।